खुलुमबाय आं गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय गोदान भिडिअनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन आरो जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नायदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो आं गोदान भिडिअ हगारब्ला नोंथांमोना नुनो मोननाय बायदि अब्ला दिनै भिडिअआ जागोन आं नोंथांमोननो खोन्थागोन जोङो मानिभिउ एपखौ सोरबा अपेन खालामनो हायाखै जानो हागौ आरो सोरबा अपेन खालामनानै लनखौ लाबाय जानो हागौ आङो दिनै लननि सोमोन्दै खोन्थागोन नोंथांमोननो मानिभिउआव माबोरै लन लायो आं दाख्लै मोनसे भिडिअ होदोंमोन नोंथांमोना सोरबा बायदिया अपेन खालामनो हाबाय जानो हागौ मानिभिउ एपखौ आरो सोरबा बायदिया अपेन खालामनो हायाखै जानो हागौ आं नोंथांमोननो खोन्थानि जायफ्रा अपेन खालामनो हायाखै नोंथांमोना गोरोन्थि खालामना लादों नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फारसेनिफ्राय मोनलांगोन अब्ला भिडिअखौ जागायनोसै आङो मानिभिउ एपखौ अपेन खालामग्रोना लानोसै नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ बिनिफ्राय नोंसोरो मोजाङै नायनानै लनखौ लाबानो जाबाय बेनिफ्राय नायबानो जाबाय जायफोरना मानिभिउआव लन लानो नागिरदोंमोन नोंथांमोना बेफोरबायदि ओंखारदोंब्ला नोंथांमोना मोजाङै अपेन खालामाखै मोजाङै नोंथांमोना माखासे बिनाय डकुमेन्टफोरखौ होआखै बिनि थाखायनो बेफोरबायदि ओंखारदों बेयाव दङ इउ केन रि एप्लाइ आफ्टार 30 डेज बेयाव नोङो 30 दिन मास मोनसे थानानै नोङो बेखौ गोदान एप्लाइ खालामफिननो हागोन बेयाव मानो थाखाय बेफोरबायदि नुजादों होनोब्ला जोंना पान कार्ड आरो आधार कार्डजों नामफ्रा जोंना मिलायाखै आरो सोरनाबा आधार कार्ड बेफोरबायदि पान कार्डफोरखौ गुबुन होदों नोंथांमोना फारसेनिफ्राय मोजाङै होबानो जाबाय जिमेल आइडिफोरखौबो नोंनि मबाइल नाम्बारजों खुलिनाय जिमेल आइडिखौ होबानो जाबाय नों बबे मबाइल नाम्बारखौ होनानै नोङो लन लानो नागिरदों बेखौ होबानो जाबाय आधार कार्डजों थानाय पान कार्डजों थानाय लिंक मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि मोनसे मिस्टेक खालामबानो बेयाव बेफोरबायदि फैयो बेयाव माखासे क्राइटेरियाफोर लिरनाय दंखायो नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय नोंथांमोना मोजाङै नायनानै अपेन खालामबानो जाबाय अब्लासो बियो अपेन जागोन नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजाङै होखाबानो जाबाय जायफ्रा नैबे भिडिअखौ नायदों मानिभिउ एबाव जायफ्रा लन लानो नागिरदों नोंथांमोना मोजाङै पान कार्ड आधार कार्डफोरखौ हो मोजाङै नोंथांमोना खालामबानो जाबाय मोनसे गोरोन्थि जाबानो बेयाव मास मोनसेनि उनावसो गोदान एप्लाइ खालामफिननो हायो दै नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय जायफोरना बेफोरबायदि फैदों अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो आं बेयावनो बुंनो सानखायो सोरबा सानदों जानो हागौ जोङो मानिभिउआव लनखौ मोनमारा होननानै अनलाइन हामारना हामारा होननानै जोङो मानिभिउआव लनखौ लानो हायो जोङो लायो गोबां मानसियानो लाखायोबो आरो आंबो लाबाय थायो नोंथांमोननि खोथा नोंथांमोना मा सानदों मानिभिउआव लनखौ मोनो जायफ्रा लानो गोसो नोंथांमोना मोजाङै नोंथांनि डिटेल्सफोरखौ होनानै नोंथांमोना लनखौ लाबानो जाबाय बिनिफ्राय सोरबा सानदों जानो हागौ आङो अनलाइनाव बेफोरबायदिनो लन लानानै आङो लनखौ सुखुवा बेफोरबायदिनो लानानै माबा मोनसे खामानि मावगोन होननानै नोंथांमोना बेफोरबायदि हानाय नङा नोंथांमोना बे मानिभिउआव नोंथांमोना लन लाबा बेयाव नोंथांमोना मासै हरनांगोन आरो नोंथांमोना सुखुवाब्ला नोंथांनि लना बारानिफ्राय बारा जालांगोन आरो नोंथाङा बांद्रायनिफ्राय बांद्राय जालांबा नोंथांमोना केस जानो हागौ नोंथांखौ लांगोन नोंथांनि डकुमेन्ट गासै फट'फ्रानो बिसिनाव थांजोबखाबाय नोंथांमोना बेखौ नोंथांमोना अनलाइनाव लानाय हिसाबै नोंथांमोना हाया होननानै जेबो साननो नाङा जोङो अनलाइनाव लन लानानै जोङो थगायगोन होननानै सानोब्ला बिसोरखौ हाया बेयाव नोंनि आधार कार्ड आरो पान कार्डजों मोनसे मिस्टेकब्लानो बेफोरबायदि फैयो इउ केन रि एप्लाइ आफ्टार 30 डेज नोंथांनाव बेफोरबायदि फैगोन बिसोरो डाइरेक्ट हमनो हाखायो नोंथांनि डकुमेन्टफ्रा गोरोन्थि जादों होननानै बिसोरो हमनानै मोनखायो आरो नोंथाङा बेयाव मोजाङै नोंथांमोना अपेन जाबायब्ला नोंथांमोना लन लाबायब्ला नोंथांमोना माब्लाबाबो साननो नाङा आङो सुखुहरा लनखौ लाना दोनसै होननानै नोंथांमोना केस जागोन आरो नोंथांनि लना बारानिफ्राय बारा जालांगोन आरो नोंथांमोननि न'खराव बिसोरो फैगोन नोंथांखौ हमना लांगोन बिसोरो माबा मोनसे आयेननि हेफाजाब लागोन नोंथांमोना जायफ्रा लन लादों नोंथांमोना मोजाङै सुखुबानो जाबाय आरो जायफ्रा फैसानि गोनां नोंथांमोना सोला आरो जायफ्रा फैसाखौ सुख'हरफिननो हागोन नोंथांमोना लाबानो जाबाय लनखौ बेफोरबायदिनो नोंथांमोना लनखौ लाबानो जाबाय जायफ्रा फैसाखौ सुख'हरफिननो हाया नोंथांमोना लनखौ लानाङा आरो गोबां मानसियानो आंनाव कुइसन खालामदों जोङो लनखौ माबोरै जोङो सुख'हरफिनगोन अनलाइन जोङो जा एपआव जोङो मानिभिउआव लादों
जोंनि बे मानिभिउ एपआवनो जोंहा जेब्ला लन हरनांगौ थारिख सफैयो अब्लानो बेयाव पे जाना थाफैखायो। नोंथाङा अब्लानो पे खालामनानै हरनो हायो आरो नोंथाङा क्रेडिट इएमआइजों लादोंबा नोंथाङा हारसिंनो बेयो अट'मेटिक दानलांबाय थागोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो लाबानो जाबाय जायफोरनो फैसानि गोनांथि जादों आरो जायफ्रा सुख'आव हरनो हागोन बायदि लनखौ नोंथांमोनासो लाबानो जाबाय। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। नोंथांमोना लाइक मोनसे होदो आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। माबाफोर बुजिनो दङब्ला नोंथांमोना सोंनानै लानो हागोन, आं नोंथांमोननो रिप्लाय हरगोन। आरो जायफ्रा गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ।